उवालाबो मावलायलायबावो नै जोंना वाय गोजौद्राय जाबाय। हेल' लोगोफोर, जोंहा दिनै दमासिनि फिथा लारु जानो अन संनो नागिरबाय आरोना लोगोफोर। अन देनोसै। माइरङा नै बेयाव दैखौ सर' होखाबाय मोजांनो। एबार देनोसैल'। बै सिलायाव देहैसै आरोना, स्राङाव, जायगा गुवाराव। ओमफ्राय उवाला बे फिसायाव ना गिदिराव देयोथाय? गिदिराव देयोदां। गिदिराव। ओमफ्राय आं उवालखौ लानानै फैबाय आरोना लोगोफोर अन देनो। गाबोन फुङावनो सिखारनानै बेखौ फिथा बानायनोसै। माबाजों नालेंखर होगोन, गेजेराव सिबिंबो होगोन, ओमफ्राय एंथाबफोर जागोन आरोना लोगोफोर। उवालाबो मावलायलायबावो नै जोंना वाय गोजौद्राय जाबाय। बेखौ एसे बस्थाखौ माबाबानो थिखोनो दादा आं आखिथिं बारा देनो रोङा। आंबो बारा माबा मोनाखै, आइडिया मोनाखै। बांसिन आगदाथिंजों देयो। आखाइ रोंनायबाथाय इसे इसे माबायो। देगासिनो दंथारो नै। आरो बेखौ देखांबा दंबावोसो एसे। अन देनायखौ सालिनोसै, ओमफ्राय ओरैजाय फारसेथिं देगासिनोबो दङ। लोगोफोर, आंहा नालेंखर रुखिनायखौ एवगासिनो दंथारो नै। गुर मेथाइजों, ओमफ्राय हाइजें एसे होबाय, संख्रि एसे होबाय, गोथाव मोदोमफ्रु एवबाय आरोना लोगोफोर। गाबोन फुङावनो बानायनानै जानोसै। दिनैनो रेडि खालामनानै दोनखाजोबनोसै जोंहा। गुड मर्निं लोगोफोर। जि खुवा खुखादों नै लोगोफोर। गामिखौनो नुहुरलायला आरोना खुवाजोंनो। नै ओमफ्राय जोंहा लारुखौ एवगासिनो दं आरोना लोगोफोर। खावसे मोनबायानो, ओमफ्राय खावसेखौबो बानायगासिनो दं आरोना। एन्थाबखौबो बानायगासिनो दंथारो नै लोगोफोर। जाथारसिगोन आरोना, गासिबो बानायखांजोबसिगोन, एसेल'थारसै। नै जोंना लारुजों एंथाबजों जाबाय आरोना लोगोफोर। जों दा बेयाव एसे जानो आन्था लानानै जागासिनो दङ। ओमफ्राय नै लोगोफोर, जोंहानि न' खाथियाव मयना मोनहानाव फैलायबाय आरोना लोगोफोर। फिथा लारु जानो फैदों आरोना बिसानाव लेंहरनायखाय। ओमफ्राय जोङो दा बिसानाव जि मोजां मोजां बिबार बारफुनानै दङ, बेखौ एसे भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर। जि मोजां मोजां बारखादों नै। बै जाहानि बायदि दाखालिनि लाबोनाया बिदि खालारनि थफि थफि मेरला दंथारो। देलाय बेयो बिदिनो खालारा। बायगोसो ओं। सासेया फैयाखै। बिबार मोजां मोजां दंथारो नै मालाय बिसानाव। जबा अरेन्ज कालारनि। भिडिअ लादोंहाय रानै। बिबार मोजां मोजां दंथारोना बिसाना। फैलानो जानो हानाय नंला होननानै। नै लोगोफोर, जोंहा जानोसै बेसानावबो। बायग'स्रिबो दंफैयो नै। बायग'।
Hai hoनलाय रानि देलाय हाय होनलाय दे नहाबो रानि हाय रबि जाय गोलैगोन दे जों दा जाखांबाय लोंखांबाय आरोना लोगोफोर जों दा ओमफ्राय न'आव थांबाय थानोसै ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ नायनानैल' थायो अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर जों दा न'आव थांबाय थानोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय